खुलुमबाय साफ्रोमखौबो नैबे आंनि btrinfostudio YouTube चेनेलाव आङो गिबियावनो बरायना लाग्रोदों आंनि साफ्रोमबो btrinfostudio चेनेल नायगिरि आरो अनसायगिरि नोंथांमोननिसिम नैबे समाव आं मोनसे रादाब नोंथांमोननि गेजेराव आं होनो होननानै फैबाय लोगोफोर रादाबा जाहैबाय मा एसे नोंथांमोननि सायाव आङो फोरमायनो नागिरदों जे थांनाय जेनाखि 5 नभेम्बर खालि मोनसे फेसबुक पेजआव आरो आंनि चेनेलावबो आं मोनसे होदोंमोन बेनो जाहैबाय मा जे बेंगालुराव सासे बर' हिन्जावा माने फिसाय गैयै समावहाय गुबुन बांगाल हौवाखौ लेंहरनानै माने बे रुमावहाय दावराव जालायनाय बे भिडिअ आं नोंथांमोननि गेजेराव बे btrinfostudio YouTube चेनेलावहाय आङो होदोंमोन दा नोंथांमोना बे भिडिअखौ एबार आं बे भिडिअखौ आंनि चेनेलाव नुनाय नंला मानो होननानै बुङोबा बे जाथाय जानायनि उनावहाय गोबां माखासे घटना जाबाय ओमफ्राय बे भिडिअखौ जेनाखि होखांनायनि उनावहाय बेंगालुरुनिफ्राय सासे जाय फंबाया बे भिडिअखौ शुट खालामदोंमोन बै रायलायफुनाय समाव जाय फंबाया बे भिडिअखौ शुट खालामनानै गावनि फेसबुक पेजआव होदोंमोन नैबे फंबाया आंखौ कल खालामहरदों आं जोबोर मोजां मोनदों ओमफ्राय बिथाङा बुंहरदों जे आदा घटनाया ओरैबायदि जाबाय मानोना अन्नानै आदाया बे हायोबा बे माबाखौ भिडिअखौहाय डिलिट खालामफिनदो होननानै बे आंखौ रिकुवेस्ट खालामहरदों आं वेलकाम खालामदों बिथाङा होनदों जे मा बै सानै दा जेनाखि बर' माने बिथांमोना बिस्वनाथनि होननाय आं मिथिदों दा बिसोरो दा न'आव फैफिनगासिनो दङ मानोना बिथांनि दा मान सन्माननि खोथा नायनानै मानोना बिथांमोना दा बिसिजों फिसायजों गोरोबलायफिनबाय होननानै बुंदों ओंखायनो जेन' बैफोर भिडिअखौ दानो बिनि थाखाय बिथांमोना रिकुवेस्ट खालामहरनायखाय आं गोसो गोथारै आं आजावनानै लादों दा नैबे समाव बिथाङा बे फंबाया जाय भिडिअखौ शुट खालामदों बे फंबाया मा बाथ्रा बुंदों आं नोंथांमोननि गेजेराव आं ससे खिथानो नागिरदों नोंथांमोना खोनासंबानो जाबाय आरोखि तो हेलो माय ओल्ड फ्रेंड्स आंनि फेसबुक चेनेलाव गासिखौबो आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय दिनैनि भिडिअ फैनायनि टपिकआनो जाहैदों जायबा दाख्लैबावै मोनसे भिडिअआ ससियेल मिडियायाव जोबोद भाइराल जादों बे भिडिअखौ जायबा आपल'ड होदोंमोन बियो आंनो नभेम्बरनि 5 तारिखआव आपल'ड होदोंमोन ओमफ्राय भिडिअखौ शुटखौ आंनो खालामदों आरो आपल'डखौबो आंनो होदोंमोन माने गोरोन्थिया आंनिनो भिडिअखौ प्राइभेटआव खालामालासिनो आं पाब्लिक खालामना होनाया जोबोद गोरोन्थि जादों आंनि तो बे जाथायनि थाखायनो आं दिनै फंसे बाथ्रा बुंनो नागिरदों नोंथांमोननिसिम जायबा बे स्क्रिनाव नुबाय थानाय फट'नि क्लिपखौ डाउनल'ड खालामनानै रि-आपल'ड होदों इउट्युब बा फेसबुकआव बिसोरो नोंथांमोना थाबैनो बे भिडिअखौ डिलिट खालामनांगौ जायबा जाथाया जादों बिसोरो आंनिसिम मोनसे रिक्वेस्ट हरदों दि बे भिडिअखौ नोंथाङा थाबैनो डिलिट खालामहोनांगौ बिनि थाखायनो आं नोंथांमोननिसिम बे आंनि खावलायनायखौ रिक्वेस्टखौ जासिहरदों दि नोंथांमोना बे भिडिअखौ डिलिट खालामनांगौ मानो होनबा बिथाङा बे भिडिअखौ लानानै गावनि फिउचाराव गाज्रि दाजाथों आरो नोंथांमोनाबो गाज्रि दाजाथों आंहाबो गाज्रि दाजाथों बिनि थाखायनो आं बयनिसिमबो जे रिक्वेस्टखौ एक्सेप्ट खालामो होननानै आं आसा खालामो थाबैनो बे भिडिअखौ डिलिट खालामनांगौ जाथायाथ' एसेबां बेफोरबायदि नङा अब्लाबो मानो होनबा ससियेल मिडियायाव एसे एनैया जायफोरबा नुयो बियो भाइराल जाखायो मानो होनब्ला बेफोर गोरोन्थिया बयहाबो जायो बिनि थाखायनो माने आं नोंथांमोननिसिम निमाहा बियो बे भिडिअखौ थाबैनो डिलिट खालामनांगौ आरो जायफोरबा रि-आपल'ड फेस गेम खालामनानै डाउनल'ड होगासिनो बिसोरबो थाबैनो बे भिडिअखौ डिलिट खालामनांगौ निश्चय नोंथांमोना मिन्थिखाबाय बे फंबायनि बुंनायखौहाय बाथ्राया जाहैबाय मा बिसोर दा न'आव फैगासिनो दङ मानोना बिसोर जे रुमाव थादोंमोन बे रुमाव बिसोरखौ थाहोआखिसै बेनिखायनो बिसोर दा न'आव फैनानै जुदि फैनानै जुदि बे भिडिअआ दासिमबो जुदि इउट्युबाव जुदि भाइरेल जाबाय थायोबा फेसबुकआव भाइरेल थायोबा बिसोरनि मान सन्माननि खोथा लानानै आरो बिसोरनि भबिष्यतनि खोथाखौ नायनानै बिथांमोनहा आरो जेनाखि बेंगालर बड' एस'सिएसनाबो बिथांमोना रिकुवेस्ट खालामदों जे मा चेनेलखौहाय माने भिडिअखौ डिलिट खालामफिनदो होननानै दा बिथांमोननि बुंनाय आरो बै जानाखि फंबायनि दा नोंसोरनि ससे सिगाङावहाय भिडिअखौ खिथानानै होदों बे फंबायनि बुंनायखौ आङो गोसो गोथारै आं आजावनानै लादों दा बे हिसाबै आं नोंथांमोनखौ बेखौनो मिथिनो लुगैदों जायफोरनाखि दा चेनेलावहाय भिडिअआ हगारबाय थादों हारिमु मोनसे इउटुब चेनेल दङ आरो बिनि अनगायैबो माखासे चेनेलफ्राव भिडिअखौ हगारबाय होननानै आंनिसिम माने खबराव फैदों ओंखायनो आं बै फंबायमोनखौबो बा आं बै बिदा गिदिरमोनखौबो आं रिकुवेस्ट खालामनो नागिरदों नोंथांमोना माने बे भिडिअखौ दानदो जाय जाथाय जानायखौ नोंथांमोनाबो बै जायनो हगारग्रानिफ्राय डाउनल'ड खालामनानै बे भिडिअखौ होनाय जादोंमोन बिथांमोना दा रिकुवेस्ट खालामहरबाय जाय खेबग्रा बेबो गावखौ निमाहा बिहरखाबाय गावनो गोरोन्थियाव खेबफ्लांदोंमोन
दा बेनिखायनो आं नोंथांमोनखौहाय बे भिडिअनि गेजेरजों खावलायदों जे अननानै नोंथांमोना जेखि चेनेलाव होआथों मानो बेखौ टटेलि स्टप खालामदो आरो बेखौ डिलीट खालामफिनदो भिडिअखौ आंनिफ्रायबो रिक्वेस्ट खालामदों आरो हारिमु जेनाखि इउटुब चेनेल नोंथांखौबो आं खावलायहरदों आरो बेबायदिनो जायफोरनाखि इउटुब चेनेलाव बेखौ होदोंमोन अननानै बेखौ डिलीट खालामदो मानोना बिथांमोना दिनै गोरोबलायफिननानै न' फारसे फैगासिनो दङ मानोना जेन' बेफोरबायदि जे जाथायखौ जों दिनै मोनथिफिनजोब्बाय जेन' बिथांमोना गोरोबलायफिनबाय आरो जेबो भुल साननाय जायाखिसै ओंखायनो जेन' बेखौ फोसावबाय थानानै आरो जेन' जों जोंनि समाजाव गुबुंले जेन' जों खालामा आं बेनि थाखाय नोंथांमोनखौ बयखौबो फिन आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो नैबे बिटिआर इनफ'स्टुडिय इउटुबनि थ्रुयै नोंथांमोनखौ आं खावलायदेरबाय मानोना जायफोरनाखि बिथां इउटुब चेनेला माने बोखानाय नङा मानोना बिथांमोनखौ बिसोरो आयेननि राहा लानायनि पलिसि लादों ओंखायनो आं नोंथांमोनखौ खावलायहरदों बिथांमोना दिनै गोरबोजों गुरैयै माने जोंखौ खावलायहरदों जेन' अननानै नोंथांमोनहा बेखौ जा होबाय डिलीट खालामफिनदो होननानै रिक्वेस्ट खालामदों दा जों बाहाय मानिनो हायै जेबो बाथ्रा थानो नाङा आरोखि जों मानिलायनांगौ जों गावजों गावनो जों मानिलायनांगोन बाथ्राया बिसोर सैथो ओंखायनो आं नोंथांमोनखौ बुंदों अननानै बे भिडिअनि बे फंबाय आरो बिनानावमोननि जेनाखि भाइरेल जानायनि सायावहाय भिडिअ बानायनायखौ नोंथांमोना स्टप खालामदो आरो जायफोरनाखि भिडिअ माने हगारखांबाय नोंथांमोना डिलीट खालामफिनदो आं बेखौ नोंथांमोनखौ आंनि बिटिआर इनफ'स्टुडिय इउटुब चेनेलनि गेजेरजोंबो आं नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय थेंक इउ